फिसाखौ सोर हरनाय नोंनो? रावबो हराखै आयै। रावबो हराखै आयै ना? रावबो हराखैबालाय इसिबां दामि चकलेट बिबार फुथ्ला अबेनिफ्राय मोननाय नोंलाय? अबेनिफ्राय मोननाय? मोजाङै खोन्थागोना खोन्थाया नों? जाबायलै बाजै बुनांला। आंखौ जेबो बुंनाङा जाथि। आं आंनि फिसाखौ मा टाइमाव बुनांगौ मा टाइमाव अननांगौ गासिखौबो मिथिजोबो। आंखौ जेबो बुंनाङा। नों खोन्थामारगोन नामा आंनो? दिनै जुदि नों आंनो खोन्थाया सोर हौवाया हरनाय, बुसे बुनानै न'निफ्राय होखारगोन आं नोंखौ। मावनानै जाहैथां मा मावनानै जायो? रावबो हराखै आयै। नों मानो फोथाया? मानो फोथायासो होनदोंना? नोंखौ फोथायनो आं? माथो बोरैबासो जानानै दङलै न'आवलाय। फै राजखुंगुर फै। मा जादों आयै? मा जादों होननानैसो बुंदोंना? खुदुमनो बिलाइग्रा जादोंना नों दानिफ्रायनो? आं रावखौबो खुदुमनो बियाखै। आइदिसो होनबावदोंना? दानिफ्रायनो खुदुमनो लुगैदोंना? बे नोंनि खुगाखौ थुसिजोबना होनि आं। बाजैलै बिदि खालामद्रायनाङालै बाजै। खोन्थागोन ना नों? बाजै बिदि खालामद्रायनाङालै बाजै। दानिफ्रायनो सिख्लाफोर खुदुमनो नागिरग्रा? बेबो उन्दैसा गथ'खौ? मिथिगोना मिथिया नों अफिरानिया नोंनि बेसेबांबा उन्दै? दासो स्कुलाव फरायगासिनो दङ बियो। नोंनि खुगाखौ दिनैबा हले आङो थुसिजोबगोन आं। बाजै प्लिज बेफोरबायदि बुद्रायनाङा। आं मिथिगौ नों रागा जोंदों, नाथाय बांसिनसो खहा जागोन, बेनिखायनो बेफोरबायदि दाबु। दानिफ्रायनो नोंनि खुगाया मानखांदोंना? बेबो बेसेबांबा उन्दै हिनजावसाखौ? नोंसोरनि थाखायनो बिमा बिफायासो दाय जायो। जेन बिमा बिफायासो फोरोंदों आरो थां फिसा बै हिनजावखौ खुदुमहैथां होननानै। नोंसोरनि थाखायनो बिमाफोरासो दाय जायो। बदनाम मोनो। नोंसोर सानैखौ बावले दिनै गारनायाव गैया आं। हान्थु खराय जलदि हान्थु खराय खोमाया हम। बेनिबा हले नोंसोरखौ गारनायाव गैया आङो। सासे हौवाफोरनिफ्राय बुस्थु लाग्रा, सासे मालाय हिनजावखौ खुदुमहैग्रा। नोंसोरखौ आं बिदिसो गियान होदों आरो ना। नोंसोरनि बे गाज्रि आखलाव आं जुदि बदनाम मोननांगौबा नोंसोरखौ दोखो दोखो उनगोन आं। ओरैनोबा फिसाफोरा आखल गाज्रि जाबा बिमा बिफायासो बदनाम मोनो। बिमा बिफायासो आखल गाज्रि जा होननानै फोरोंदों। फावारि खोन्थागोना खोन्थाया नों? बे फुथ्लाखौ नोंनो सोर हौवाया हरनाय? खोन्थागोना खोन्थाया नों? लाबाव खोन्थागोना खोन्थाया? दिनैबा हले नोंनि मबाइलखौबो गाख्रुबजोबना होगोन आं। बोरै मबाइला? नायनि आं सोर हौवाजों रायलायो नों? बाजै जाबायलै फिसाफोरखौ बिदि बुनाङालै। बुनायखौसो नांजादों। जुदि बिनि आखला गाज्रि जासिनोब्ला मा जानांगौ? दिनै मालाय हौवानिफ्राय फुथ्ला लादाव, चकलेट लादाव, उनावबा मा मा लालांगोन सोर मिथियो? बेनिखायनो नों जेबो बुंनाङा जाथि। देनां नोंबो नोंनि फिसाफोरखौ बेफोरबायदिनो बुजायनांगोन। बेफोरबायदिनो टेनसन नोंबो जागोन। बेनिखायनो जेबो बुंनाङा। फावगालि बोरा मबाइला? गोजौआव दङ। र' मबाइलखौ लायनि आं। बिनि उनाव आं जुदि मिथिबाय नोंखौ गखाला बेथि। आयै प्लिज आं खोन्थागोन आयै। खोन्था मोजाङै मोजां खोन्था। जुदि आं हारसिं मिथिनांगौब्ला खोथाया बांसिनसो गाज्रि जागोन। र' आं जिरायबा सेरलायनि। गथ'फोर नोंसोरलाय मा मा मावनानै लाबाय थायो? आरो मा मा मावदों मोजाङै खोन्थाबानो जाबाय। बायना बाजैनि रागाया माबायदि? मोजाङै खोन्थाना लानोबाला। फावगालि गिनाङा दे, नङाबा नोंसा आइया हारसिं मिथिनांगौब्ला खोथाया आरो बांसिनसो गाज्रि जागोन। बेनिखायनो सानैबो सैथो बाथ्राखौ खोन्था। आरो नोंबो बानलु बेदां बिमाफोरनो खोथा लाखुमा जाया। गोसोथोनाय मोजां मोननायखौलाय बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा आदै? ओमफ्राय नों सोरखौ खुदुमनाय दे? आंखौसो सोंदों। नोंलाय सोरनिफ्राय फुथ्ला लाबोदों? सोर हौवाया हरनाय नोंनो फुथ्लाफोरखौ? खोन्थागोन ना एबार मोजाङैनो? बे बिबारखौ सोर होनाय? फावगालि नोंनाव सोंग्रोदों आं। बे बिबार चकलेटखौ फुथ्लाखौ सोर हौवाया हरनाय नोंनो? अलदर होननाय मानसिया हरदों आयै। अलदरनो अलदर। सिरि था नों, सिरि था नों। नोंनिसिमबो सफैगासिनो आं। मा नाम होनदोंमोन नों? अलदर। गोसा बुं। अलदर। अलदर? बेथ' बोराय मानसिनिसो नाम जागोन। बोराय नङा आयै। बोराय नङा? दानि जुगाव सोर अलदर लाग्रा दङ? गोदोनि बायदि अनारु मोनबारु सनारु लाग्रा दानि जुगाव सोर सेंग्रा दंबावो? पाक्का बोरायखाना? बोरायखाना? बोराय नङा आयै। बोराय नङा ना? मबाइला लायथां जल्दि। जल्दि लायथां मबाइला। थां लायथां। सैथो बाथ्रा खोन्थानायाव गिनांगौ गैया थां। लायथां होनदोंना मबाइलखौ? नायनि आं सोर अलदर बियो। आंबो नायनि आंनि बिजामादै जागोना माबायदि। थां लायनानै फैथां। आरो नोंलाय खुदुमनो लुगैलायग्रा? र' इसिबां खुदुमनो लुगैदोंना नोङो? दिनै आं नोंनि थाखाय थास' गोसोमनि देन्थाखौ मैगं संगोन आं। बेबो संख्रि बानलु होआलासे। बांद्राय खुदुमनो लुगैग्रा जादोंना नों? ओमफ्राय बुंलाय नों बहा थांनायमोन नोङो? फावगालिखौ लानानै बहा थांनायमोन? हमलायफारा रेस्टुरेन्टआव कफि लोंदोंमोन। हमलायफारा रेस्टुरेन्ट? माबायदि रेस्टुरेन्ट बेलाय? गोदान खुलिदों। आच्छा बेफोराव थांनानै हटेल रेस्टुरेन्टआव थांनानै हिनजाव खुदुमहैनो रोंलायथारबाय नों? इसिबां उन्दै गथ'खौ खुदुमनो लाजियासै नों?
नोंनि थाखायनो अमा राजाजों बायदिसिना होनजालांबाय आंसो नोंखौ गुन्दा जानो फोरोंदोंनो मा आं नोंखौ गुन्दा जानो फोरोंदों नामा नोंखौ आं गुन्दा जानो फोरोंदों बुं फोरोङाखै होमबालाय आं मानो दिनै अमा राजाजों बिदि होनजानांगौ मानो सरि नोंनि सरिखौ नोंनि पकेटावनो दोन नों दानिफ्रायनो खुदुमलायनो बा बेबो बेसेबांबा उन्दै हिनजावसाखौ मा गोसो थोयो नामा नोङो अमा राजानि फिसाजोखौ हा बुङा मानो सैथो खोथाखौ बुं बानलु बेदां औ आयै जों सानैबो गोसो थोलायो अमा राजानि फिसाजोखौ थैबाबो दा लाबोखा नोङो बेनि न'खरनि हिनजावसाखौ बे न'खराव बिहामजो लाबोनांगौबा बे न' जायगा गैयाहाय नोंहा अमा राजानि फिसाजोखौसो मोनदों नों हा बे आखल गैयिनि फिसाजोखौसो मोनबाय नों दा आं मा खालामनो दे आइफोनखौथ' आं आइनो थैनोबो खोन्थानो हानाय नङा आरो बे अलदरखौ बोराय होननानै मिथिब्ला आइयाथ' खम रागा जोंबावगोन आरो खोन्थायाब्लाबो आइया आंखौ रायखागोन मा खालामबावनो आं आफायाबो दाबो फैया आफाखौ लिंहरगोन ने र' हेल' आफा आइया जोंखौ बुदों आफा थाब फै आफा जागोन दे थांगासिनो आं अके आफा ओइ फावगालि बोरा मबाइल लाबोनो खोन्थानाया थांगासिनो आं बे आइफोनखौ दोनखोमानोसै बे बोरायखौनो खोन्थाहैनोसै आं बानलु बेदां अमा राजानि फिसाजोखौ दिनैनो दानो डाइभर्स होनोबा हो नों डाइभर्स औ डाइभर्स हो ब्रेकआप नङा ब्रेकआप जालायबाथाय आरो लालायफिनो बेनिखायनो डाइरेक्ट डाइभर्स होखा जाहाथे लाफिननो हालायै बायदि ब्रेकआपआव फोथायनाय गैया आंहा ब्रेकआप लालायगोन नामा नोंसोर हा जियानो जाया मानो अमा राजानि फिसाजोखौ आंनो बिहामजो नांथारा जियानो जाया मानो अमा राजानि फिसाजोखौ आंनो बिहामजो नांथारा आरो मोजां मोननायाव खाना खानि जानानै गावजों मोनलायाबा थैलायगोन होननानै स्ल'गान होयो ना मायो मिथिया थेवबो अमा राजानि फिसाजोखौ बिहामजो नांथारा आं अमा राजानि फिसाजोखौ मोनाबा थैगोन होननानै गाबबाबो मोना उल्था बांसिनसो थैनो खोन्थागोन आं बिस मुलिसो लाबोनानै होफैबावगोन आं मा गसंबाय थाखो लाबो मबाइला नायनि आंबो सोर अलदर बे फाक्का बोराय जाखागोन बे गोदोनि मानसिफोरासो बेफोरबायदि नाम लायो पासपर्टआलाय मा साराङे बा साराङेलाय बिराद करियान ड्रामा नायो माने नोंबो मिथिलायो आयै करियान ड्रामाखौ मा नोमाखौ गोदो गोदायनि बिमा सानदों नामा नै बे हाफाङा मडार्न बिमासो मिथिबाय मडार्न बिमा साराङे पासपर्टनो आच्छा बै गोजौनि अलदरानो नामा नाम्बारा औ हेलौ सना बहा दङ नोंलाय नै आं फार्मासियावसो मुलि लांनो फैदों माने बोराय नालाय सिनस्रि सानाय आथिं सानाय रोदा सानायफोरा जाबाय थायो बेनिखायनो नोंसोरबायदि सिख्लाजों रायलायनो मोनबा गोसोखौ स्रां मोनो आरो आच्छा बिदिसो होमबा औ सना ओइ बोराय नोंनि रोदा सानाय सिनस्रि सानायनि मुलिया सिख्लाफोरासो नामा सोर जाखो नोंलाय आंनि सना फावगालिया बोरो आं होनाय मबाइलखौ नों मानो लादों आंखौ सोर होननानैसो सोंदों नों ओइ बोराय आं फावगालि बिमासो मिथिबाय बिमा खुलुमबाय आयै नोंसा नोमायै लाजिनाय गैया नोंहा एसे बोराय मानसि जानानै सिख्ला मानसिखौ नोजोर होग्रा आरो बेबो हाफांनि फिसाजोखौ नोंखौ ना खोनाखौ उनग्लिगोन आं मिथिबाय दिनैनिफ्राय जुदि आंनि फिसाजोनो फन हरोब्ला आंनि फिसाजोखौ लोगो हमोब्ला नोंखौ गारनायाव गैया आं ओइ आयै नोंसाजों आंजों मोजां मोनलायो गेजेराव हेंथा दाहो फिल्माव गुन्दाफोरासो एक्टर एक्ट्रेसखौ हमथायो नोंबो फिल्मनि बायदि जोंखौ हमथानो दासान गावखौनो नों एक्टर सानदों आरो ना बोराय रायनो नोंनि हिनजावालाय मा जाखो थैखो ना माखो आंनि हिनजावा खारबाय रं नाम्बारजों बेनिखायनो आं नोंसाजोखौ हाबा लानोसै आंनि फिसाजोआ बारिनि फिथाइ नङाथ' नों गोसोबानो खावखुमानो लांनो हानाय हाफांनि फिसाजोसो मिथिबाय आंनि फिसाजोखौ हाबा लानायनि सिगां हाफांजों मोगा मोगि जागोन नोङो बेखौलाय जाखागोन ना आयै बेखौ नों सिन्था दा खालाम आयै आं थाबैनो फावगालिखौ बिनो नोंनि खाथियाव फैगोन फै लोगोसे बिखुङाव थाव गोथां मोदानलायना फोननानै फैदे हायोबा गस्ला गानालासिनोबो दाफै मानो होनोब्ला औवा लावथिजों बुनो बिराद मोजां जागोन बिदि थाव फोननानै फैबा आंनि न'सिमलाय मानो फैनांगौ जाखो आंनो थांगोन ना नोंनिसिम एड्रेसा खोन्था मानो रागा जोंदों नों मानो रागा जोङा आंनि फिसाजोखौ बायदिसिना होनानै बुरखायनानै फानजारियाव जोबनानै दोननो नागिरदों नों सिख्ला हिनजाव फोथायग्रा नोंखौ बावलाय गारनायाव गैया आं माथो देन्जार आं खिनिलाय मानसियालाय नोंखौ ओरैबायदि बुगोन ना नोंनि खोमोनखौ बुखुजोबगोन आं नोंनि मोदोमाव जेसेबां खोमोन दङ नोंनि खर'आव जेसेबां खानाय दं गासिखौबो बुखुजोबगोन आं बेनिफ्राय नाय नों सिख्ला हिनजावफोरखौ फोथायनायनि मस्लाया माबायदि मोनो मिन्थिनानै लायाखै नों आं गिबायलै दोननोसै मा दोननो
हौवाजोंसो मोनदों आरोना नों आं मालायखौसो बुजायो मालायखौसो रायो आं दिनै गावनि न'आवनो नुबाय आं गावनि फिसाजोखौनो अब्ला आं समाजखौ मा बोसोन होगोन गावनि न'खरनि फिसाजोखौनो मोजाङै सामलायनो हायाखैबा नोंखौबा हले गारनायाव गैया आं गथ' गथाय गोनां हिनजाव गोनांखा हौवाखौसो मोनदोंना नों बोरहाय नोंखौ आइदिना नोंखौबा हले दिनै आं गारनायाव गैयाहाय बोरहाय हौवा गोसो थोगोन बोरहाय हौवा गोसो थोगोन बोरहाय हौवासो मोनबाय ना नों आंजों बाहले दिनै बाहले गवा नों जल्दी हान्थुखौलाय होनदोंना फावगालि नों मानो बेफोरबायदि जाखो गथ' बोराय मानसिखौसो मोनबाय इसिबां गोलैथारबायना नों इसिबां गाहायाव बिदिब्ला आंबो नोंखौ सापर्ट होआलै बाजै मा खालामो खालामदोलै बाथारबाय आं बांद्रायखौबा सोर मोजां मोननोहाय हो आं नोंसोरखौ बिदि गियान होआखैना दिनै नोंसोर सानैया हरसे हान्थु खरायनानै थायाबा दिगदारसो दं आंजों बोराय हौवा गोसो थोग्रा आरो गथ' उन्दै हिनजावसा खुदुमग्रा मिलायलायथारदों आरो सानैजों जावजा जानो जावजाखायना आखलफोरा सानैनाबो एखे सासेया उन्दै दै गथ'खौ खुदुमग्रा सासेया बोराय हौवाजों खुदुमजानो नागिरग्रा खुदुमबो जाबावबाय खोमा ओइ बोराय हौवाजों खेबबेसे खुदुम जाखो नों खुदुमजायाखै खेबसेबो बा खुदुमालासिनो नोंनो इसिबां बुरजा बुस्थु होदोंना खुदुमथ'वाखै आयै खुदुमथ'वाखै उनावबा खुदुम जागौमोन आरोना खमबा लस मोनबाय नोङो आंजों मिथिजानानै हो गोसो सिङावथ' बिराद गाज्रि मोनबाय नों आंखौ गाज्रि मोनबाबो बुनानै होबालाय आयै बोराय हौवाजों लाइन मारिग्राखौ आंबो सैया ओइ नोंखौ माबा होनदों आं हा नोंबो खम नङाथ' हिनजाव उन्दै खुदुमग्रा होमबाबो इना बांद्राय थादोंना बोराय हौवाजों अलदरनो बेनिखायनो बुवायो आंनोबो बदल गावनिखौबा बावथ'लायदों बियो आइनि दखनाखौ खावनानै अफ्रि रानिनो हैग्राया हैखांबायथ' आरो बियो नोंसोर सानैबो बे बुस्थुफोरखौ सावहैजोबग्रोनि आं बिनि उनाव नोंसोर सानैखौ नायबावगोन आं अब्लासिम हान्थु खरायनानै थाबाय थायाब्ला मोनफ्लांगोनसो जाहाथे नोंसोरनि हान्थुआ दुलुनलाय आरो दुलुनलायजासे नोंसोर सानैया बेवहायनो थानांगोन आरो ओंखाम दै बन्द नों लाजिया आरो बोराय हौवाजों लाइन मारिनो नोंलाय गावबोथ' बिदिनो माथो अफ्रि रानिजों लाइन मारि गैया मा दावराव जालायगासिनो थांगासिनो नोमे सानथाला मा सानखो बेखौनो सानदोंलै सामसि माइया देग्लाय बिराद मोजां जाथारदों माथो बे माइखौ हाखांबाथाय हाखौ फाननानै अमा राजानो फैसाखौ सुख'नोसै औ बेखौनो खालामनोसै आरो मालायनि फैसाखौ लाबाय थाजायाना आंबो बेखौनो सानदों मालायनिफ्रायलाय बेसेबांथो हेफाजाब लाबाय थानो आरो हेफाजाब लाबाबो होफिननांगौ जायोना बेनिखायनो नों जेखौ सानो बेखौनो खालामदो आंहा बेवहाय जेबो हेंथा गैया धन्यबादलै सामसि आं सानदोंमोन नों आंजों राजि जानाय नङा होनना मानो होनोब्ला बे हा बिथायाल'सो जोंना सम्पथिया जेबो नङा थांना थासान्दियावलाय खामायबालाय बेफोरबायदि हाखौ मेरला बायनो हागोन धन्यबादलै सामसि आं हाखौ सोर बायो हानि देवानिनो खबर होनानै दोननि जागोन दे गेब्लेबायमोन दिनै बियो आफांनि फिसा बानलु बेदाङा मोजां गियान होआखै फिसालाखौ आंनि फिसाजोखौसो खुदुमनो नागिरलायनाय बा इसेबां गोहो जाबायना आंनि फिसाजो सना माइनावखौसो खुदुमनो नागिरलायनाय बेबो बेसेबांबा उन्दै गथ'खौ मा जातनि फिसा हौवा खांखो बेलाय जाला आंना रागाया दिनै जाला आरो थफिरा मालाय आंनि बिनानावखौ गला खालामनो सानदों बियो दाउस्रि देलायजोंसो लाइन मारि खुमादों बिदि लाइन मारि खुमानाय मानसि नालाय आंनि बिनानावखौ उनावबाबो थगायगोन बियो आं हौवा मानसिना बेनिखायनो मोजाङैनो मिथियो आंनो माथो एसे हिनजावनि बेलायाव एसे लोरबां थफिरामाबो मानो जाया जानांगौ जाखो जानाय नङा सोरबा जाम्बा बा बख्राखा मानसिनोसो हरनांसिगोन आं दाउदैखौ जाहाथे रावबो हिनजावखौ नाया आरो बे हौवाया बेफोरबायदि जाम्बा नाजाय सियान नाजाय हौवानोसो हरनोसै आं बेफोरबायदि हौवा बहा मोनगोन आंलाय जाम्बा जाबाबो मानसिफोरजों थगायजाबाय थागोन ना बेनिखायनो जाम्बा हौवाखौबो नाङा सोर मोनगोन सोरखौ मोनगोन आंलाय सोर दं मोनबाय सासे बमरुमाया रावखौबो लाइन मारियाना बमरुमायानो थिग जासिगोन आंनि बिनानावनि थाखाय दुमफावखौल'सो मोजां मोनोमोन बियो दुमफावजों गारजानानै रावजोंबो लाइन मारियाथ' बे मानसिया थिगानो दासो गोसोखांदोंलां साला मोजां मानसिया खाथियावनो दं आं नागिरनानै मोनाखैमोन माथो मोसामोनब्ला बारसिनानै जाजासिगौमोन आं सनाया खाथियावनो दङ बेखौनो आहा गोजाननि डायमन्डनि जोंख्लाबनायखौसो बिराद मोजां नुहुरदोंमोन आरो रागा जोंबाबो मिनिनो ओंखारबालां इसिबां मोजां बमरुमायानो दङ माथो बमरुमाखौ आं आंनि पार्टियाव लाबोनांसिगोन बे रिपर्टारबो ना आं जुदि बमरुमाखौ आंनि पार्टियाव लाबोनो हायो अब्ला आंनि मोजां निउस होगोन ना बियो हामथारबाय दे बमरुमाखौनो आङो बिनानावनि थाखाय खालामना होनोसै सुवादाबा मा सानगोन जियानो जादोला आं बमरुमाखौसो फसायबायलै दिनैनो थांनानै बमरुमाखौ एसे खबर लाहैनोसै र' बिनि सिगां न'आव मा जादों न'आव थांग्रोना नायनि मा हाजों जिरायनानै सानाबाय थाखो आयै आफाया बानलु बेदांखौ बुनो थांदों मा जालायखो बेहालाय मानो बुनो थांलायखो बेलाय
मानो बुनो थाङा आंलाय नों मिथिगौ बे मा खालामदों मा खालामदों बानलु बेदाङा अफ्रि बेटिखौ खुदुमनो नागिरदोंनो बेनिखायनो बुनो थांदोंमोन आं गैया मोनासै मालायनि फिसाखौलाय जानला माला मानो बुनो थांनांगौ जाखो गावनि फिसाजोनाव सोंग्रायालासिनो अफ्रि बेटियानो खोन्थादों आंनो नङाबा आं जानला माला बुनो थाङो नामा ओइ बारनिफ्राय अफ्रि बेटि नों बानलु बेदांखौ दा लोगो हमसै दै आइ अफ्रि बानलु बेदांखौ लोगो हमनो थांदोंमोन नों औ आयै मानो थाखाय लोगो हमहैदोंमोन नोंलाय ओरैनो बे लिंहरनायखाय लोगो हमहैदोंमोन आं नुबाय आंनि आइ अफ्रि बेटिखौ माबोरै लोगो हमनो लिंहरो बियो बे लोगो लाबानो नोंबो थांगोन नामा लोगो हमनो ना नोंबो मेजेरो मा सोंनाय जादों बेलाय हा सोङाबा जागोन नामा बुङा मानो ना नोंबो मेजेराबाथ' नों लोगो हमनो थांनाय नङामोन आरो जानला माला नोंखौ खुदुमनो बिगौमोन बियो बानलु बेदाङा नोंबो मेजेरखायो नङा होमबा आला नोंसोर दासो फात्ता मोनदों अफ्रि रानियादि मालाबानो मेने मुनु गुलुगुला आइला बेटि मालानिफ्राय नों एसेबां दुस्त जाखुमाखो मालानिफ्राय मोजां मोननो सोलोंखुमाखो नोंलाय सामफ्रामबो आंखौ वाट्सएपआव मेसेज हरबाय थायो आरो फेसबुकआवबो लाभ रिएक्ट हरबाय थायो बेयावनो आंबो मोजां मोनलांबाय आफा मानि खुसि आंखौ हमथादो आं फाग्ला जासिगोन मिनिनानैनो फाग्ला जासिगोन आंखौ हमथादो आयै फाग्लासो जामारबाय नामासै आबा सबबा गासिनो सबबा जागोन मोजाङै खोन्था मा जादों मानो मिनिदों रायलायनो रोंलायलांबाय नों अफ्रि रानिखौ जि मोजां होननानै बुंदोंमोन ना आंनि फिसाला मोख्राफोर बायदि नङा होननानै बुंलायदोंमोन ना दा नुबाय जों मोख्रा अफ्रि रानिया मोख्रै खोमाया थालखा मारिलायबायलै खुसि मोनदों बेवहाय फाग्ला जानो लुगैदोंबा लुगैदों होननानै बुंखा फाग्ला जायैनि सिगांनो फाग्ला फाथाखौ दोनहैगोन आं मानगो आफा आफा आंखौ सोबानानै नोंसो बमा जाबाय नामा पाक्का फाट नांबाय नोंनाव बमा जाजाबाय दा हनै माथायानो ओंखारला आफा बमा जाजालायबाय दा फाग्ला सुवादा आंखौसो बबा जानाय नुदों बियो नोंसो बेंगा जाबाय आफेरा मा होनदोंलाय नों बुजिदों नामा आयै बेंगासो जाफिनबाय ना मा जाखो मानसियालाय मा नोंनि माथोखौबो खोनायाखैलाय मा जाखो नोंसो सानैयालाय आयै बेंगा जामारबाय नामासै आबा जल्दि न' सिङाव थां आच्छा आंखौ सोबानानै बेंगा खालामदों आरो जायखिया बेंगासो जाबायना आंबो दाथ' आं खोनानाय नंलाना अफ्रि रानिखौ मा रायगोन अब्लाबो नायनि र' नाटकखौ अफ्रि बेटि खोनाबायना दिनैनिफ्राय बानलु बेदांखौ दा लोगो हम नोंना दाबो बैसो जायाखै मिथिबाय नों मेट्रिकखौनो होआखै दानिफ्रायनो बेफोरखौ दासान फिसा हामा मिथिबाय अफ्रि आइ थां न' सिङाव जागोन आयै माबायदिब्रा दानि गथ'फ्रा आंनि फिसाजोखौसो मोनबायना खुदुमनो ओइ हांग्रिमोनदि मोजाङै बुजायलाय नोंनिनो लाबाय आरो बिफा जेरै फिसा होननाय मोनसे बाथ्रा थायोना बिमा जेरै फिसाबो थानांगौब्रा मानोथो नोंनि आखल लायासै बेलाय आंनि आखलखौथ' फिसालाफोरानो लाजोबबाय अफ्रि रानियाथ' नोंनि आखल लानो हायोमोन ना नोंनो बांद्राय लाइ होदों फिसाजोखौ अनै मोनबाय दा मोजां मोनबाय दा थादो आरो बानलु बेदांखौ नोंहा बिजामादै खालामना दरखार गोलैयाखै बानलु बेदांखौ आंनो बिजामादै नांथारालै बे हाफां खुगा जिब्लांखौ आंनि माबा खालामथारा आंनि बियानि खालामथारा जायखिजाया नों बुजायदोब्रा नोंथ' बिमाना आं बुंबा आंखौ रायनाया दा बोरै मोनदों बिमाफोरा फिसाफोरखौ एसेबाबो फात्ता लासिनो मा खालामदों मा खालामा नोजोराव गोग्लैयो बेखौ रायबा बिफाफोरा दाय जायो मा जालायदोंबा नांलायखोना माखोब्रा नोंसोरलाय नुबाय फिसालाखौ सोबानानै बोरै बेंगा खालामखो डाक्टराव लांबा आबार सानसे समाव बेंगा जाथारबा मा जानांगौ जाखो ओरैनोबा बेंगा जाखांबाय लांगोन दे लांगोन आफा मा जाखोब्रा मा दिनै दुखुथिया जिउ होना नामा मा होनखो दिनै दुखुथिया जिउ होननानै गाबा नामा मानो गाबबाय थानांगौ जाखोब्रा दुखुथिया होनबा अलवेज दुखुथिया जाबाय थायोनो जेब्लाबो बेनिखायनो आं दुखुथिया जिउ होनो गारबाय थौदो डाक्टरनाव गोसा होन थौदो डाक्टरनाव सोबानानै दासो डाक्टरनाव लिंदों आंखौ माबायदि बिफालै नोङो जेब्लाबो खस्थ' होबाय थायो गावनि फिसालाखौनो होमबालाय मानोथो फाग्ला बायदि मिनिबाय थानाय फाग्ला जाजानो गिनासो सोबादों आं नोंखौ मा होनखो फाग्ला जाजानो गिनासो सोबादों आं नोंखौ आला काहुआ बापु नों दाया बेंगा जाबाय आदा नों बेंगा जाबाय नामा गथ' सब समावबो फैसा बिबाय थानाङालै आंनाव कनफार्म जामारबाय मानसिया बेंगा जामारबाय फैसा बिनायसो नुबाय नुवाखै दावखा राजा आं नोंनो फैसा 100 थाखाखौ होगोन होनखाबायना मा दावराव खालामबाय थायोलाय मा दावराव खालामखोब्रा बिदा आं नोंनि बेंगा जानायखौसो दुखु फोरमायथिदों होगोन फैसा मानो टेनसन लाबाय थायोब्रा नोंलाय बे बिदाया नोंखौ अनोब्रा दा आं
आंल' गेजेराव जेबो दाजाथोंलै नङाबा बोरैबा आंनिथिंजायसो ज' जाफैजोबगोन प्रब्लेमफ्रा अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङब्ला अन्नानै लाइक मोनसे होलांदो आरो गोदान फैनायफ्रा साबस्क्राइब खालामदो लोगोसे कमेन्टबो होलांदो नेक्स्ट एपिसोडखौ नोंथांमोना गाबोन नुलायसिगोन बाय बाय लोगोफोर